Puja naik थांसै नै जोंना लोगोआ आसोल मा बहा थांदो फुजायाव मा फुजा जादों नोंसोरनाव बोरसियाय थानाय सरत फुजा होननानै लोगोफोरजों थांनानै दा सानैजों गाखोनोसै गारियाव अरियासे हागोन ना हाया हागोन ना गाखोबाय र' दंग' थायगोन लासै लासै र' लासै र' ब्रेक हमथ'दो ब्रेक लामानि अबस्थाया ब्रेक ओरै फै मालायसोना फिस्लाया नै गारिया फिस्लाया जोंनासो फिस्लायो बोजा नोंसोरो बरिया थौ लामाया डेन्जार जोंना नै लोगोफोर लामायानो बिराद डेन्जारथार अखा हाबाय दंना जों गामियावबो ओंखायनो माने ओइनो थांगासिनो जों फुजा नायनो थांनाय दं सरत फुजा गामि खाथियावनो जायो आरोना थांबाय दं जोङो नायलांबाय था नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासिम माबायदि नुयो बिखुङावनो हायथानाय सालायाव हायथानाय मा एक नुगोन आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नुफेराखैबा नुनो मोनगोन दिनै मोजां सलाय भबानिपुर मालायसोना फिस्लाया नै हायथानाय फिस्लाया फुजायाव मोनफैबाय लोगोफोर नै जोङो मानसियानो मानसि एकदमबारे गामि खाथियावनो मोनरामा भिडिअ बानायाखै नामा लोगोफोर नै जों दायो मोनफैनानै इनिफ्राय नै फिल्डआव मोनफैबाय आरोना सरत फुजा होनायाव ओमफ्राय नैयाव फुजा होगासिनो दं बिथांमोना मानसिफोरा ओरैबायदि गोबां जादों एकदमबारे बुंनो ना लोगोफोर जागाखौनो मोना नायनो जागाखौनो मोना नै बेयाव माने मन्त्र खालामबाय दं आरोना एसे माने फुजानि एसे जगार खालामबाय दं ओमफ्राय नै गथ'खौ माने उदैयाव सुगोन आरो दा नोंथांमोना बे नुगोन नोंथांमोना ओमफ्राय नै जाहैबाय खुन्थाया बेनो बेजोंनो फिदिंगोन आरो ओमफ्राय नै गुफुर गेन्जि गाननाया बे जाहैबाय फुजारि मेन फुजारिया बेनो नैयाव माने गथ'खौ माने जारिबाय दं आरोना मा खालामदों ओमफ्राय फुजा होगासिनो दं बिसोरो ओमफ्राय इयाव लुहानि बोरसिजों हायना होगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नुगोन नै दायो नै उदैनि बिगुराव माने हायसिगोन आरो नोंथांमोना नुनो मोनगोन नायबानो जाबाय लोगोफोर नै माबोरैहाय नै थुना होदो लोगोफोरनो थुनानै होबाय बेफोरबायदि थुना होयो बेफोरबायदि थुना होबाय ओमफ्राय ओजा खावसे गिजाबो थुसिगोन ओजा लेफ्ट साइड गिजाबो थुना होगोन आरो बेफोरबायदि मानसिफोरा ओरैबायदि जादों लोगोफोर नै बेयो जाहैबाय बाङालिफोरनि सरत फुजा लोगोफोर दिनैनि दिनाव बिथांमोना फुजा खालामो बे जाहैबाय जों गामि खाथियाव दङ बेनिफ्राय नै दहाय गथ'आ बेफोरबायदि सुजानानै ओमफ्राय दा जायफोरा नायनो थांदो बिथिङाव बिदि सुना लानानै फैसा खांदो आरोना सोरबा अननानै होनायफोरनिफ्राय लादो ओमफ्राय मेन माबाया जाहैबाय जिथु फिदिंगोन बे बोराया नै बे बोरायखौनो माने बोरसि हायथानानै फिदिंगोन आरो नैयाव माने फुजारिया फुजा होगासिनो दं मोनसे गंनै दङ लहानि बोरसि गिदिर साननानै फुजा होगासिनो दं बियो दसेनि उनाव नायनाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो माबोरैहाय फिदिङो बेखौबो नुनो मोनगोन बिथांमोना बे भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो
Gigangbai logoफोर नै आइथाबाय बोरसि आइथाबाय ओइ एथु थेंदु बेरायलोंसि दुखुन नालि जुलि थाखोना Nayar ses na? Bawa katralnya sokar. Zubai, naikखांबाय. Boria na? Taंसै. Boria गिथाराखैलै? Giyaखैथ' र'. Oi, जों आरो माबा जाखाबाय थानाय ना सम बोसोरफ्रामबो.